हेल' लोगोफोर नै दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो जोंनि चेनेलाव बराय हरग्रोनाय जाबाय। नै जोङो दिनै मोनसे रेसिपि भिडिअ लानानै फैलायबाय। नै जोङो दिनै बोरायजों आंजों एम्फौ लाथाजों अनला ओंख्रि संनो नागिरदों। नै नुदों ना एम्फौ लाथाया साफा साफा नुलायो आरो बेखौ संनोसै जोङो दिनै बोराया बायना लाबोदों बेखौ बाजारनिफ्राय। बेसेबा गोबाव जाबायमोन जायैया बे एम्फौ लाथा होनो आरो बेखौ एम्फौ लाथानि खायमा गोमो दंलायो आरो संनोबो गोबावजोंसो खनसे सङो नालाय संनोबो बावलायलाङो आङो रोंबांलाया। नायनोसै माबायदि संनाय जायो। सोरबा सोरबा जानो बिराद मोजां मोनो आरो इखौ, ओमफ्राय सोरबा सोरबा जानो गियोनो। होमबा जोङो दा भिडिअखौ जागायनोसै। जानो संनायखौ जोङो दा स्टार्ट खालामनोसै। बेखौ अन देनो होलायसिगोन आङो दिनै। आं बिखौ एवनानै लानोसै फार्स्टआवनो। बेयाव अन देसान्दै मेगना हाबलांजागोनबो। रायख' गोथांखौनो जागोन नामा नोङो मोनबा? जानायनि नायनायनि माबायसा गैथ'आ दे नै लोगोफोर जोङो दा बेखौ संहैनोसै आरो स्टार्ट खालामनोसै दा। ओंख्रै सङै एम्फौखौनो दाउआ लांसिगोमोन नै दोनफ्लांदो सुनायावनो। नै आंना दा साराया गुदुं जाबाय। साराय गुदुङावनो आङो बेखौ एवस्रोनानै लासिगोन आरो दसे। थाव होथ'वा माने बियो एसे मा होननांगोनथाय होननो रोङाखै दिनै आङो मा होननांगोनथाय होननानै सानलायलांबाय आङो। खोन्थानो रोंला आं मा होननांगोनथाय। सारायाव दसे एवग्रोनानै लानोसै। थाव होथ'वा, थाव होखानानै एवबा माने सख्ला जायोनो आरो ओंखायनो आङो बेखौ एसे गोरानैनो एवदबग्रोनानै लानोसै। आयै बाब्राबलाबायथारबाय माथो बुथारजोब्बाय। सोरबा सोरबा दा इखौ गिदो आरो माबोरै जागोनसै इखौलाय होननानै सानदो आरो ना मा होनो। नै आंना एम्फौआ एसे जारें जारें जालायबाय आरो इयाव आं दासो थाव होनानै एवबावनोसै। नै आङो थावखौ एसे बाराद्राय होफ्लांदो आरो थावखौ एसेल' होनांगौमोन। थावखौ एसे बिदि बुरजा होबाथाय थुब थाब बेरलाबायनानै संख्ला जाजोबो एम्फौआनो। आंना थावा बारा जादों होनाया। नै लुगैनाङा दे रावबो। माब्लाबा लिंहरगोन आं नोंसोरखौबो जानो दे दे। आङो बिखौ दा खांनानै दोनथ'नोसै। एवफ्रामनाया जाबाय आंना। दा सारायखौ दिखांफिननानै अनलानि दै होना दोननोसै आरो अनला संनो दै होनोसै आं इयाव दा। दैया दुंबाय थाथोंसै ओमफ्राय अनखौ बोरायखौ देनो होनोसै आरो अन देजासे दैया दुंखासिगोन आंना। ओमफ्राय इयाव आलुबो होगोन आरो आलुखौ आं होना होखासिगोन इयावनो दैयावनो रुनाय बायदि। नै आङो दा इयाव खारदै होनोसै। खारदैया गोबाबथार एसे होबानो नांगोन। संख्रिबो होनोसै। दा आलुखौ होनोसै। सामब्राम गुफुर अन देनायाव सामब्राम गुफुर होबाथाय बिराद मोजां मोदोमो आरो ओंखायनो। माइरं मा माइरं इयो? लगाय गथाय माबा माबि माइरं जोसाबो दं आरो ना माबा माबि फोरानदोंमोनलै। मोनथामसो माइरं दं इयाव, मोनथामसो माइनि माइरं दं। मोनथाम मोनब्रैसोआनो खोमा। आं दा बेखौ देनानै लानोसै। नोंबो इनो थबसिबो बायना होफैया माबो होफैया। थबसि मोनसेयाव देबाय थानांगौ। अनला देना होयो जावदो ना मादों आंखौलाय? अनला देना होयो रायदो ना मादो? थबसि गंसेखौनो बायना होफैनो हायाखै मिथिबायना।
ओरैबायदि मानसि थायोना एम्फौ लाथाखौ लांदाङैनो गारबोदोंमोन दाउआ जालांजोबोन दा नायनो थांनाय एसे नों बायसा नोङो आं दहायनो गारबोखादो खोबनानै नै गियानानो गैथ्रा बा एमान बिदि होनबाय आंखौ ओरै साला आं ओरैनो खोन्दोह आं बायदि हिनजाव मोननायखौसो मोननाय नोङो साला नङाबा नोङो खुफ्लेनानै गार' जासिगौमोन मिथियाखै इयो साला आंखौ बिराद रायनो हागोलै इयो अन्थारा इसेबो इमान गोथाव गोथाव ओंख्रि संनानै जाहोबाय थायो आंखौ गेन्द्रा जा जालायलांबाय नै जायै जायै जोंना साननैसोआ रेसिपि भिडिअ जाबाय दं आरो ओंख्रि संनायनिल' जाबाय दं भिडिअआनो जोङो माने सानफ्रोमबो भिडिअ बानायबाय थायो नालाय सानसे भिडिअ बानायनो मोनाबानो बोरैबा मोनो आरो जोंहा बोरायानो सानसेबो थानो नागिरा आरो भिडिअ बानाय होनबानो बुखिबाय थानो नागिरा आंखौ दिनै मा भिडिअ बानायगोन मागोन होनबाय थायो ओमफ्राय जिखि जाया भिडिअ मोनाबानो इयो बाजारनिफ्राय माबा मोनसे लाबोनानै रेसिपि भिडिअ बानायथारगोन आरो इयो बादुलिलि अन देनाय गेब्लेयाखैनो अनानो माबानो गोरा गोरासोथार माइरंआनो मोजां नङा खोमा थबसियाबो हालांलां खान्थाल बेगर बाथोन बायदिसो आथा आथा जाबाय माबा बोराया माखौबा दासो आं देखांनायखौ देफ्लालायदो मोनखाबायानो दासो दांख्लादो माखौबा आंसो बांसिन देखानो मोनखायो दे दिनैबो नों इखिनि ओरैनो आंना गेब्लेनोसैयानो थबसिसो होदोंमोन आं फुरा सामफ्रामबो अनलासो जायो जाबाय थबसियावसो गावलांलायगोन दा बारा सोखावजोबनो आं देनानै सोरनो आंसो देना होबाय थानांगौ आरो देना होनांगोनथ' आरो आं देबायना देबाय हिनजावखौ बेसे थाब जाबाय खामानि गैया बोलो गैया मानसि माखानो दे इनिखौ साइड खालामनि इसेखौ इस आं देनायखौ गावहा गेब्लेयाखै होननानै सोना लाबालाय होननानै आंनिखौ बुरजासिन नुथो होननाय बायदि दा आंनिखौ साइड खालामदो नै आलुआ मोनबाय आरो ओमफ्राय आं इखौ दा खांनानै लानोसै एवखांनानै दोनथ'गोन आं दायो एम्फौजों आलुजों जमा होफाफिनगोन इयाव आङो अनखौ होनानै अना एसे रग' जादों नालाय अनखौ होनानै साना होगोन आरो इखौ आलु होखाङाबाथाय इयो अनखौ सानायाव गेब्लेगोन ना ओंखायनो आं खांनानै दोनथ'बाय दायो होफाफिनसिगोन इखौ नै दा आङो अनखौ आखाइजों ओरै सिफ्रु होगोन आरो दै गोदौनायाव नङाबा इयाव अना गथा गथा थानो नागिरो नै बेबायदि गोदौदोंना दैया आङो दा इयाव अनखौ बेखौ ओरै आखाइजों सिफ्रु होनोसै आरो गोदौनायाव नै आं इखौ दसे गोबाव गोदौ होनायनि उनाव साना लानोसै आरो अना एसे रग' जादोंमोन नालाय नै दा एम्फौ लाथाखौ होनोसै आलुखौबो होफाफिननोसै नै आङो दा इयाव आलुखौबो एम्फौ लाथाखौबो होबाय आरो दा इखौ दसे गोदौ होबावनोसै आयौ जोंहानि ओंख्रियाव माबा एम्फौ गिदिर बाथाबजोब्बाय माबा एम्फौ गिदिर हाबजोब्बाय नै जोंहानि ओंख्रियाव माबोरै जाबावगोनलाय गिलु बालु दा मस्ला होनोसै जाब्रां देनाय मस्ला ना अनलाय अन देनायाव देबाय नालाय मस्लाखौ अन बायदि जाबाय
आंना ओंख्रिया मोनबाय खांनोसै आङो दा जाहैनोसै फैदो आंजों ओंखाम जाफानोबा खामदो लोगोफोर सोर बेफोरबायदि ओंख्रि जानो मोजां मोनो एम्फौ लाथाखौ सोर गोथाव मोनो खोन्थाहरदो कमेन्टआव होमबा लोगोफोर जोंनि दिनैनि बोराय बुरै नांलाय ओंख्रि संनायखौ माबायदि मोनखो एम्फौ लाथाजों अनला ओंख्रि संनायखौ रायबाय थायो मिथिनो नायो आंखो रायबाय थायो आंखौ अननो रोंथारा एखेबारे माबायदि जागोनथाय जोखोनो आंसो सोला होमबा जोंनि दिनैनि ब्लगा बेखिनियानोसै जोंनि दिनैनि एम्फौ लाथाजों अनला ओंख्रि संनायखौ माबायदि मोनखो मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय नोंहा मा नायबाय थाखो गलावनो सोरनि आखाइ ओंखारदोयनो आयु मा लोगोफोर जोंनि दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय बाय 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 जोङो दा ओंखाम जाहैनोसै आरो ओमफ्राय जोंहा सनाया एम्फौ लाथाखौ उन्दैयाव मोनजादोंमोन आरो ओमफ्राय दा गोसोआव दंना गैलाबा आङो इनो एम्फौ लाथाखौ खिन्थाया गारा खाथियाव होना होगोन आरो नायनोसै बियो मा होनोबा बेनि रिएक्सनखौ नायनोसै आङो मा होनो इयो ना सिनायखानानैसो जायो ना गियोसोबा इदियावनो नाङो जादो सना जादो नै जादै आस्लायखौसो कनफार खालायदों लखबना हो बिफा फिसा जाग्रोबाय मालाय आंखौ गारनानै आयौ उदैयाव होनबायसिन एम्फौखौ जायो आरो गुसु जानो हो गोथाव ना सना एम्फौआ गोथाव हा नोंहालाय नै दिंखिया भाजा दिंखियाजों आलु भाजा